Gofur karena gofur apa kan gofurau gofur angkat gofur ada không? Keren sih. Karena nama musuh. Raskorna udah ulah ada bin bay. Logofer benefit dan nogora 30 km dong, sampai nahor logona 43 km dong. Kini udah nongol nongol lama berat musim sebenarnya. Akas supaya kacau. Jangan raskoro thaigen deh logofer, tanggasin daya monitor segini. Finally guys, cintai made menisi menfilmnya auto suka kenapa dengan sih? Hello guys, cintai made menisi menfilmnya. Dasar mudah berat kesan lamanya. Stesen di mana mau? Hah? Mana? Nu berhasil made kita. Nu benar. Jagle?
ไปที่Raskura. Bila raskur mencapai berapa? Raskur mencapai berapa? Kilometer जाबाय. Di 0 kilometer नङा. Stasiun meter 0 kilometer जाया. Mana jauh जाखो? Jangan. Ada yang ini nih. Oh, bibu kita udah mulai lugas nih. Aja nih rumah bebra. Hah? Mana? Anak rumah gila mana? Bye bye sih. Anak rumah beti sih benda. Segar nih. Beuna. Logoफोरजों दायो एयारपर्ट बानायनायखौ नायगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय एयारपर्टखौ माहा बानायदों लोगोफोरजों दायो गहपुरनि एयारपर्टखौ नायनि माबायदि बानायदों खोनानो मोनदों बेयावहाय एयारपर्ट बानायगासिनो दंनो जोंनि आसामनि गेजेराव बै गहपुरावहाय जोंनि थाखाय मोजां जागोन बानायदोंबाथ' जों दायो नायनि बेसेबां जाखो बेसेबां जायाखै नायलांबाय था लोगोफोर होमबा एयारपर्टआव आसाम आरो अरुणाचलनि सिमनानि बे लामायानो लामानि लेफ्ट साइडजों अरुणाचल ओमफ्राय राइट साइडजोंहाय आसाम गोलैबाय आरो ओमफ्राय बेयाव दायो एयारपर्ट बानायगासिनो दङ एयारपर्ट ससे हाबनानै नायनि एयारपर्टखौ माबायदि बानायहांखो ना दासिमबो जाजेनाखैनो आरो बियो गहपुराव बानायगासिनो दङ अरुणाचल गोलैयो खिन्थु गहपुरजों नांथाबनाय अरुणाचल गोलैयो खिन्थु गहपुरजों नांथाबनाय आरो गहपुरानो जायो मथ'थे ओरै बर' गामि एसे ओरै खाथिजों बर' गामि गोजा बै साइडजोंहाय जोंनि बर' गामि गोजा ओइथिंलाय राजपुतजोंलाय बे गामिया नांथाबनाय गोजा आरो ओमफ्राय बेयावनो एयारपर्ट बानायगासिनो दङ नै खाथियावहाय बिराद सुबिदा जासिगोन गहपुरावहाय बे एयारपर्ट जाबाथाय बिराद मोजां जासिगोन आरो Tahu stand. Logoफोर जोंनि बे भिडिअ' बे एसेनोसै नेक्स्ट भिडिअ' लोगो मोनगोन टाटा बाय बाय